आरो बे समाव बुंनांगोन दि हारिनि थाखाय जिउ बावसोमनाय हारिनि थाखाय मुंख्लं जालांनाय नखरफोरा एबा नखरफोरखौ ओरैनो गारना दोननाय जानाय नङा। बे बाथ्राखौ मोनसे समाव बुंदोंमोन आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा आरो बिथांजों लोगोसे आरो बेफोर बाथ्राखौ बुंदोंमोन बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोना फोरमायदोंमोन दि हारिनि थाखाय जिउ बावसोमनाय हारिनि थाखाय मुंख्लं जालांनाय नखरफोरखौ जों ओरैनो गारना दोननाय जानाय नङा। थिग बेबायदि बाथ्रा बुंनायखौ फिन आरोबाव बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रोखा फोरमायदों। बिटिआरनि सीएम थामहिनबा प्रमद बर' बिथांनि मोनसे गोजोनथाव बाथ्रा फोसावनाय आरो बे बाथ्रायानो जाहैबाय मुंख्लं नखरफोरनो थामहिनबा हारिनि थाखाय जिउ बावसोमनाय हारिनि थाखायनो मुंख्लं जानांनाय नखरफोरनो 3% बिटिआर सरकारा मोनफ्रोमबो रिक्रुटमेन्टआव साख्रि होनाय जागोन। थारैनो बे समाव गोजोनथाव बाथ्रा होनना बुंनांगोन जाय बिथांमोना हारिनि थाखाय मुंख्लं जादोंमोन जाय बिथांमोना हारिनि थाखाय जिउ बावसोमदोंमोन जाय बिथांमोना हारिनि थाखाय थै-थां खामानि मावनानै मुंख्लं जानो गोनां जादोंमोन बैफोर नखरनि थाखाय आथिखालनि प्रमद बर'नि सरकार बिटिआर सरकार इउपिपिएल सरकारा मोनसे गोख्रों थांखि आरो बे गोख्रों थांखियानो जाहैबाय मुंख्लं नखरफोरनि थाखाय मोनफ्रोमबो रिक्रुटमेन्टआव एबा मोनफ्रोमबो साख्रिनि बेलायाव 3% रिजार्भेशन खालामनाय जासिगोन। थारैनो बे समाव गोजोनथाव खौरां जेराव बर' हारिनि थाखाय गोबां मानि मुंख्लं जानाय नखर दङ आरो बैफोर मुंख्लं जानाय नखरफोरखौ नोजोर होनानै आथिखालनि सरकारा 3% मोनफ्रोमबो साख्रिनि बेलायाव रिजार्भेशन खालामनायनि बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथां लोगोसे बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला जे हारिनि थाखाय मुंख्लं जानाय हारिनि थाखाय जिउ बावसोमनाय हारिनि थाखाय थै-थां खामानि मावबोनाय नखरफोरनि थाखाय बिटिआर सरकारा साख्रिनि बेलायाव माबोरै थांखि लादों जों बे बाथ्राखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदोना लादिनि। এতিয়া যিখিনি এতিয়া টেট পাছ কৰি ৰখি আছে আমি মেক্সিমাম 1 মাহৰ ভিতৰত আমি তেখেতসকলক ইণ্টাৰভিউ লৈ পেলাই আকৌ চাকৰিটো দিবলৈ গৈ আছোঁ। বাকী প্ৰায় 2,500 আমাৰ যিটো টাৰ্গেট ফৰগেট এমপ্লয়মেণ্ট পাবলৈ গৈ আছে। আমি যোৱাকালি এটা আলোচনা কৰিছোঁ যে আমাৰ তাত বহুত দিনীয়া এটা কি আছে দাবী এটা আছিলে আমি নেক্সট ইচিত আমি এইটো পাছ কৰিম কিন্তু মই আজি ঘোষণা কৰিব বিচাৰিছোঁ যে আমি এটা সিদ্ধান্তত উপনীত হৈছোঁ যে আমাৰ 40 বছৰত যিখিনি শ্বহীদ হ'ল হাজাৰ শ্বহীদ হৈছে এবাৰতে দিব নোৱাৰোঁ কিন্তু আমি নেক্সট যিবিলাক এপইণ্টমেণ্ট হ'ব তাত আমি 3% কৈ শ্বহীদ পৰিয়ালৰ সদস্যসকলক তাতে এপইণ্টমেণ্ট দিবলৈ গৈ আছোঁ। তেখেতসকলৰ পৰিয়ালক আমি শ্ৰদ্ধা দিবৰ কাৰণে তেখেতসকলৰ পৰিয়ালত যিসকল ৰৈ আছে কাৰোবাৰ ঘৰত দেউতাক মৰি গ'ল তাৰ ল'ৰা ছোৱালীয়ে তেনেকুৱা কি সংস্থাপন পোৱা নাই সেই সকলক চাই পেলাই আমি শিক্ষকেই হওক বা যি পষ্টতে নহওক 3% কৰি তেখেতসকলৰ কাৰণে আমি দিবলৈ গৈ আছোঁ। गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जामबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।